नंखाया जै जायगायाव मानो बिदि माबानांगौ दे आंनि गोरोन्थियानो नङा प्लिज जाहाथे बेबायदि दाजाथों होननानै प्लिज अननानैहाय बे भिडिअखौ शेयार खालाम हेल' लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर माने नोंथांमोना थाम्बनेइल नायना एसे बुजिबाय जानांगौ मानोना नोङो जितु लिलिया फेसबुकाव दुखुयै मोनसे सायरि लिरना हरदोंमोन थ' बे बाथ्राखौ नायनानै नोङो डाइरेक्टलि लिलिनिसिम राहरनाङामोन मानो होनना बुङोबा बे भिडिअखौ नुनाय लोगो लोगोनो लिलिया माने गोसोआव दुखु मोनदों माने मा सानदों मिथिबायना होमबा आंनि हासबेन्डखौ बियो मोजां मोनमारो बिनि थाखायसो बे रागा जोंदो जुदि नों बिखौ मोजां मोनामोनबा नोङो बिखौ मानो राहरनायमोन डाइरेक्टलि बेबायदि आरोना बाथ्राया नों डाइरेक्टलि बिखौ राहरनाङामोन सिस्टार नों बिखौ बुजायनांगौमोन आंनि हमदांनायाव आं मोनसे बाथ्रा बुंनो सानो लोगोफोर मानोना ब्रादार इउ एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड आरो भुमिकानिसिम बुङो नोंसोर सानैजों ज' जानानै माने मोनसे बाथ्रा बुं जेरै लिलिनाव एन्टारटेनमेन्ट वार्ल्डनि वाइफनियाव माने जोंनि गोरोन्थि जाबाय जों बिदि फट' थिखांला जोंनिनो गोरोन्थि जाबाय नों एन्टारटेनमेन्ट वार्ल्डदो जयै संसार जाफिनदो होननानै भुमिकाया लिलिनिसिम बिदि बुंबा मानिगोनबो बायदि मोनदों आङो दा आंनि हमदांनायावसो दै आं जर जबस्थि सोरखौबा बिदि माबा खालामनानै बुङाखै आंनि हमदांनायावसो दा भुमिकाया बिदि बुंनांगौमोन लिलिखौ एसे बुजायनांगौमोन नों राहरनाङामोन आरोना माने बेबायदि राहरनाङामोन आरोना दे जोंनिनो गोरोन्थि जाबाय जों फट' लाफ्लांबाय दिनैनिफ्राय बिदि लाला होननानै माने बुजायनांगौमोन आरोना भुमिकाया नों डाइरेक्टलि बिदि राहरखानायखाय आरो लिलिया जानांगौ गाज्रिबो मोनदों आरोना स' बाथ्राया जेरै भिडिअ बानायो एरै माबायो दुखु मोनहोलांबाय थायो माने मा बुंनो आरोना संसार जानायाव जोबोद दुखुनांथाव लोगोफोर थ' फेसबुक इउटुब नुबा नायबानो माने ब्रादारनिखौसो नुयो आरोना माने थ' बिराद नुखाबाय थायो एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड ब्रादार आरो लिलि सिस्टार दा वाइफ हासबेन्ड थ' बिथाङाथ' जोबोद मोजां भिडिअ बानायबाय थायोमोन ओमफ्राय जोबोद अनलायोमोन सानैबो खिन्थु गलाप फुलनि गेजेराव थास' बिबार हाबफैबाय होननाय बायदियानो जागोन मानोना बिसोरनि गेजेराव मोनसे हेंथा फैलायबाय आरोना माने आरो नांलायलायनाय बायदि जादों खोमा न'खरफोराव दावराव दावसि जादों खोमा थ' मोनसे कल रेकर्ड दङ खिन्थु आंनि फेमिलिफोरनो नैयाव होथाव जानाय नङा बायदि मोनदों आं जोबोद गाज्रि रायदों एन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ गावनि वाइफखौ माने खुगाफोरा एसे गाज्रि थांदों आरोना थ' आं बेनिखायनो होथ'ला थ' बिनिनो बुङो बिथाङा वाइफखौ रागा जोंदों आरोना माने गावनि वाइफखौ स' नोंथांमोना आंनियाव अलरेडि भिडिअ मोनसे नुखादोंमोन थ' बेनिनो एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिथाङा माने गावनि वाइफखौ गाज्रि रावजों रायदों आरोना माने मा जाहोनाव रायखो माने नोंथांमोना आंनियाव सोरबा भिडिअखौ नायाखैमोन नायदो थ' ससियेल मिडियाफोराव गोसारगासिनो दङ बे भाइरेल भिडिअआ